इउपिपिएल पार्टीनि दैदेनगिरि प्रमद बर'आ भुल साननानै दङ। इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा गावसोर पावार दं होननानै फैसा दं होननानै इउपिपिएलआ सानदों जोंनि सेंग्रा सिख्लाखौ 100 थाखा 200 थाखाजों बायगोन, गामिनि रायजो राजाखौ 50 थाखा 70 थाखाजों बायगोन होननानै। खुलुमबाय रायजोफोर। कास्टम बसुमतारी, नोंथांमोना सिनायखायो जानांगौ बिथां कास्टम बसुमतारीआ सोर। कास्टम बसुमतारीआ सासे नन बिटिआरनि सोद्रोमा, माने जोंनि बिटिआर ओनसोलनि नङा बिथां कास्टम बसुमतारीआ। बियो बिटिआरनि बाहेरनि मानसि। बिटिआरनि बाहेरनि मानसिया जोंनि बिटिआर ओनसोलाव थानानै ओरैबायदि स्ट्रं लेक्सार होबोगासिनो दङ बिपिएफ पार्टीनि जानानै। माने जोङो गामियारि मानसि, जोङो बयबो दाउ अमा मोसौ बोरमा फियो। माने जोङो मोनदांनो हायोदि माने जोंनि न'आव मोनसे अमानि फारामाव न'नि गोजा अमा थायो। दा बै न'नि गोजा अमा थानाय फारामाव गुबुन जायगानि मासे स्ट्रं अमा सोना होयोबा बे अमाया बेखौबो बैखौबो माने मोनसे फारामाव अनलायना थानाय अमाफोरखौ माने बेखौबो बैखौबो माने उरख्लांलायबाय थागोन, सौख्लायलायबाय थागोन ना। जेराव स्ट्रं बाहेरनि अमाखौ सोना होबा आलो गोजोनै थाखानाय मोनसे फारामनि अमाखौ बैखौबो सौख्रांलायबाय थागोन, माने गुलुं गुजुं खालामगोन, फारामखौ माने सिलिंखार खालामगोन, आलो गोजोनै आन्दुनानै जिरायनानै जाबाय थानायखौ माने धंस खालामगोन। थिग बेबायदिनो बिथाङाबो नन बिटिआरनि मानसियानो जोंनि बिटिआरआव फैनानै माने बिपिएफ पार्टीनि जानानै स्ट्रं लेक्सार होगासिनो दङ। नोंथांमोना बुजिनो नाजा। बाहेरनि मानसिया माने बेयाव फैनानै दि ओरैबायदि स्ट्रं खोथा बुंबाय थादों, माने हारिखौ माने गावसोर जोंनि बिटिआरआव थानाय मानसिफोरखौ माने सिलिंखार खालामनोबो हागौ बिनि बुंनाय खोथाफोरा। माने पार्टीनि गेजेराव सोंखारिलायनाया, बाथ्रा दान्थेलायनाया जाखायो, नाथाय बियो सासे नन बिटिआरनिसो मानसि, जोंनि बिटिआरनि मानसि नङा। बिटिआरनि मानसि नङाब्लाबो मोन्थाय दङ, थेवब्लाबो होननाय बाथ्रा दङ भितोराव। नोंथांमोना गोसो होनानै खोनासंनानै खामानिफोरखौ मावनो नाजा। माने बिथांनि बुंनायावबो एसेबां सयथ' साननो नाङा। बिथाङा बुंदों माने प्रमद बर'खौ जेबो मावाखै, बिनि मावनाय मोनसेबो प्रुफ गैया, माने एभिडेन्स बिलाइलांदों, बिथाङा प्रुफ बिलाइलांदों जेबो गैया होननानै। नाथाय दङ गैया रायजोफोरा नुदों, माने गैयाबो होनद्रायनो हाया, दोङोबो होनद्रायनो हाया। माने 4 बोसोर 6 मासाव बिथाङा जेबो मावाखै होनदों। 4 बोसोर 6 मासाव बारा गोबाव सम नङा, जेराव गोदान सरकार बिसोरो माने इसेबां मोनदांस'आ। दा मावाखै नङा, मावदों। 99नि मास्टारफोरखौ कमायाव गोलैना थानाय मास्टारफोरखौ माने बोखांफिनदों बिथाङा। बिदिनो गोबां खामानि मावदों। आं बारा बुंनो थांला, माने जोङो गेजेरनि जानानै जों बाराबो बुंनो हाया। थेवब्लाबो बिथांनि स्ट्रं खोथा बुंबाय थानायाव माने नन बिटिआरनि मानसियानो जोंनि बिटिआरनि ओनसोलाव फैनानै गुलुं गुजुं खोथा खालामनो नागिरनायखौ नुनानै बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरोना। दा आं दानि बुंलांखाबाय, माने बाहेरनि मोनसे फारामाव जुदि बाहेरनि बुस्थुखौ सोना होयोबा फारामाव सिङाव थाखानाय गुलुं गुजुं खालामो। थिग बेबादिनो बिथाङाबो बाहेरनि मानसिया जोंनि बिटिआरआव थाखानाय गुलुं गुजुं खालामनायनि सेस्था लानो नागिरदों आरोना। दा गासैबो माने सांग्रां थानाया मोजां। दा बिथाङा मा बुंलांदों नोंथांमोना बेखौ नायनानै लाग्रोदो। इउपिपिएल पार्टीनि दैदेनगिरि प्रमद बर'आ भुल साननानै दङ। इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा गावसोर पावार दं होननानै फैसा दं होननानै इउपिपिएलआ सानदों जोंनि सेंग्रा सिख्लाखौ 100 थाखा 200 थाखाजों बायगोन, गामिनि रायजो राजाखौ 50 थाखा 70 थाखाजों बायगोन होननानै बिथांमोनहा सानदों। ओंखायनो बिथांमोनहा नांगौबादि मिटिंबो खालामाखै। नाथाय जोंनि सेंग्रा सिख्लाया 100 थाखा 200 थाखाजों बायजाग्रा नङा। जोंनि सेंग्रा सिख्लाया पार्मानेन्ट साख्रिखौ लुबैयो। जोंनि सेंग्रा सिख्लाया प्लेटफर्म लुबैयो। जोंनि सेंग्रा सिख्लाया गावसिनि टेलेन्टखौ एक्सप्लर खालामनो थाखाय प्लेटफर्म लुबैयो। नाथाय प्रमद बर'आ 4 बोसोर 6 मासाव सासेबो सेंग्रा सिख्लानो साख्रि होआखै, सासेबो सेंग्रा सिख्लानि टेलेन्टखौ एक्सप्लर खालामनो थाखाय प्लेटफर्म खालामाखै, आरो बिसोरखौ एंगेज खालामनायनि खोथाखौ बिथांमोना सानाखै। ओंखायनो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा बे 4 बोसोर 6 मासाव जेरैबायदि बिथांमोना गोरोन्थि मावबाय, जोंनि लाइमोनफ्रा दुखु दाहायाव दं, आबादारिफ्रा दुखु दाहायाव दं, फोरोंगिरिफोरा भेन्सार स्कुला सरकारि जायाखै, कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोनाखै। ओंखायनो बिथांमोनहा रागा जोंजोबनानै दङ। मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरा
रागा जोंजोबना दं लाइमोनफ्रा साख्रि बाख्रि मोनैनि रागा आरो कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोनैनि रागा आबादारिफ्रा गामियाव बे 4 बोसोर 6 मासाव सासेबो आबादारिनो इरिगेशन प्रजेक्ट मावनानै होआखै गलादारियानो जा बिजनेसमेनानो जा बिथांमोनहा बिराद रागा जोंनानै दङ ओंखायनो मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफ्रा दिनै प्रमद बर' होनब्लानो आंगायनाय जाबाय इउपिपिएल होनबानो आंगायनाय जाबाय ओंखायनो दा सेंग्रा सिख्लाफ्रा जानजि खाफ्रादों आरो सिल्ली समस्तिनि जि बाइ इलेक्शननि रायजो राजा बिथांमोनहा नेनानै दङ बिपिएफनो भट होगोन हाजारखि इउपिपिएलआ आवगायनि बादै जेरै एमपि इलेक्शनाव मालाबा फैसायाव उन्दुनाय आरो मालाबा मोदोम सायाव फैसा जेरैबायदि भाइरेल जादोंमोन बिथांमोना जेरैबायदि फैसाजों बायग्लुंजोबनानै रायजो राजानि भटखौ बायनो सानदों एबार सिल्लीनि बाइ इलेक्शनाव बे फैमाल जागोन मानोना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ सरकाराव लाबोफिननानै आरो जेरैबायदि डेभेलपमेन्ट जानांगौ बेखौ लुबैफिनो आरो बिनि जागायनाया बाइ इलेक्शननिफ्रायनो जागायगोन बाइ इलेक्शनाव रायजो राजाफ्रा मा होनो फिन खुद्रि सारनाय आरो रागा बे 4 बोसोर 6 मासनि जि रागा बेखौ इउपिपिएलनि एगेन्स्टआव दिन्थिगोन आरो जोंहा फोथायनाय दङ सुद्ध बसुमतारी बिथाङा उपेन्द्रनाथ ब्रह्म जोंनि बर' हारिनि बिफा बड'फाजों समान समान खामानि मावबोनाय बिथाङा स्पक पार्सनमोन बिथाङा मिडियाखौ नायोमोन आरो बिथाङा गोबां कन्ट्रिबिउसन दङ ओंखायनो सुद्ध बसुमतारीनो भट होगोन बेखौ साफ्रोमबो सिल्लीनि रायजो राजाया जानजि खाफ्राबाय ओंखायनो जोंहा फोथायनाय दङ जे सिल्लीनि रायजो राजाया जेरैबायदि खस्थ' बे आइफवालि दालां बे आइफवालि दालांखौबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारासो लुनाय आरो लामा दालां जेबो गैयामोन सिल्ली समस्यायाव गोलैनाय बेफोरखौ मोनफ्रोमबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारासो लुजोबनाय दिनै प्रमद बर'आ सिल्ली समस्तियाव बे 4 बोसोर 6 मासाव मा खामानि मावखो बिथांमोना लामा दोंसे इभिडेन्स लामा दोंसेबो गैया स्कुल गंसेबो गायसनाखै सासेबो मानसिनो साख्रि होआखै बे सिल्ली ओनसोलनि सासेबो कन्ट्रेक्टरनो खामानि होआखै ओंखायनो सिल्ली समस्तियाव इउपिपिएलनि जेबो कन्ट्रिबिउसन गैया जेबो कन्ट्रिबिउसन गैयाब्ला बे पार्टिनो मानो भट होनो ओंखायनो नाथाय हाग्रामा महिलारि सारना बिराद कन्ट्रिबिउसन दं सिल्ली समस्तियाव हाग्रामा दालांखौ हाग्रामा महिलारि सारा बानायनाय आइफवालि दालां बेखौ हाग्रामा महिलारि सारा बानायनाय आरो मोनफ्रोमबो जेराव बेंटल कलेजानो जा बा अबा नोङो बासुगाव कलेजानो जा बा नोङो काजलगाव इउएन कलेजानो जा बे मोनफ्रोमबो प्रभिन्सियेलाइज जानायाव बिपिएफ सरकारनि आखाइ दंमोन गोदोहाय मोनफ्रोमबो भेन्सारि स्कुला सरकारि जानाय दा बेसेबां सरकारि दङ सिल्ली चिरां मा होनो सिल्ली समस्तियाव बेफोराव जेबो सब हाग्रामा महिलारि सारनिसो कन्ट्रिबिउसन दं प्रमद बर'नि मा कन्ट्रिबिउसन दं सिल्ली समस्तियाव गंसे एलपि स्कुलखौ सरकारि खालामदों नामा खालामाखै सिल्ली समस्तियाव गंसे दालां बानायदों नामा बानायाखै ओंखायनो आं रिपर्टारफोरखौ खावलायो प्रमद बर' मावनाय सिल्ली समस्तियाव दङब्ला जोंनो खेबनानै हर जों बेखौ फट'खौ मा होनो फ्रेम खालामनानै जुगे जुगेनि थाखाय दोनगोन जाहाथे जारिमिन जानानै थाथों प्रमद बर' खामानि मावनाया जुदि दङब्ला ओंखायनो दिनै सिल्लीनि रायजोफ्रा रागा जोंदों बे 4 बोसोर 6 मासाव प्रमद बर' आरो इउपिपिएलआ दिनै गामि गामि हाबनानै मिटिं खालामनो हायाखै दा ओंखायनो बिथांमोना सानदों फैसाजों बायनो बिथांमोनहा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा 100 थाखा 200 थाखाजों बायजाग्रा मानसि नङा आरो रायजो राजाया 50 थाखा 60 थाखाजों बायजाग्रा मानसि नङा बिथांमोना गोग्गो सरकार लुबैयो ओंखायनो जोंनो फैबाय थानाय सिल्ली बाइ इलेक्शनाव सुद्ध बसुमतारीनो भट होगोन आरो बेयो बिथाङा देरहागोन बे 100% रोखा